Sansedi Som Sopwigwn Ang hombla gomorelanfिनगोन मुलुगनि अननाय साननाय गासिबो नागारनानै बे बुहुमाव आयु एसे समायना रंजालि बैसागु आयु एसे रमायना रंजालि बैसागु गोमो गोथां बिबार बारदों बिबार बारिया जोंनि गिदिर बोसोरै टिउसनाव गिबि बर'ना लाबोनाय दे गिबि गिबियावनो खुलुमग्रोबाय बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय आङो दिनै सासे बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बे मेडामनि न'आव आं दंफैयो दा जोङो मेडामनिफ्राय गोबां माखासे बाथ्रा जों मिथिना लागोन बे समाव मेडामा बबे समनिफ्राय मेथाइ खननो लाजेना आरो बिनि सायाव जों दिनै थार बाथ्राखौ जों मेडामनि खुगानिफ्राय जों मिथिना लानोसै दा नैबे समाव मेडामखौ जोंनि बे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलावहाय गिबि बरायना लाग्रोबाय दा बरायना लानायजों लोगोसे आङो बे समाव मेडामनि मोजां नामखौहाय नायगिरिफोरनि सिगाङाव खिन्थागोनो थाखाय खावलायबाय मेडाम ओरैनोथ' आंनि मुङा मुस्रिमा मिना दैमारि ओमफ्राय आं जोनोम जायगायाथ' हाथिपटा गामि डिस्ट्रिक्ट चिरां पोस्ट अफिस दाङाइगाव ओमफ्राय आंनि जोनोमाथ' 1964 ओमफ्राय आं दा 59आव सोलिगासिनो दङ ओमफ्राय 2024 मायथाइबा आं कमप्लिट 60 जाहैसिगोन बैसोआ बेबायदि आं खनजेननाया जाहैदों माने आङो 73 74 बेफोरनिफ्राय एसे सोलोंनानै ओमफ्राय सासे धालिगाव हाइ स्कुलाव जोंहा एमइ स्कुलाव नक्सि कुमार ब्रह्म बेनो आंनि गुरु फार्स्ट बेनो आंखौ फोरोंदों मेथाइखौनो फोरोंजेनदों ओमफ्राय बिथाङा आंखौ एसे मोजाङै सोलोंबावथोंसै होननानै सासे मेडाम माने बियो सेन्ट्रेल स्कुलनि मेडाममोन आरो बियो नमिता भट्टाचार्य बिथांनाव माने भकेल माने शास्त्रीय भारतनि जाय मेथाइ बेखौ फोरोंथों होननानै माने बिथाङा आंनो बिथांनि आखायाव गथायना हैदों बिनिफ्राय बे मेडामा माने जायगाखौ सोलायनायलाय आरो फिर सासे जुगल बरन आचार्य बिथांनाव हैदों आंखौ ओमफ्राय आं बिदिनो 1982 बा माने माबा मध्यमाखौ आं पास खालामबाय ओमफ्राय बिनि उनावनो माने मेथाइआथ' ओरैनो मडार्नखौनो गुदिनिफ्राय सोलोंबोदों फिसा एसे एनै बैसागुआवबो मोसादों मोसानायनिबो आंहा माबा दंखायोमोन क्लासिकेलखौ आं लायाखै मोसानाया बैसागु मेथाइ मडार्न मेथाइ लोगोफोरजों मोसाफालाबायो बिदिनो फांसनावबो गायोमोन बेफोरबायदि आरो ओमफ्राय जोङो बे जोंनाथ' बिरांगाव भिजिडिसि गोलैयोमोन नालाय हाथिबुटाया बिरांगाव गाव पन्सायत दासो भिजिडिसि जादों ओमफ्राय बेहायनो माने आनसलिक मोनसे कमिटि बैसागु माबा जाबाय थायोमोन बेहायनो फ्राय आं 75निफ्राय एसे मोजां माबाखौ मोनबोबाय थादों आरो जेनेबा प्राइज ओमफ्राय माबायाव हाइ स्कुलाव फरायदों आं धालिगावआव बे धालिगाव हाइ स्कुलावबो बे सारखौबो लोगो मोनबाय आरो बिथाङा आंखौ साबसिन फोरोंबावबाय ओमफ्राय बिदिनो कनफारेन्सफोर एबसु कनफारेन्सफ्रावबो थाङोमोन आरो जोंथ' गोदोनि हिसाबै एबसु कनफारेन्सआवबो जोंनो फार्स्ट होनो हायो जों जेबो रोङा जेनेबा लिडारशिप नङा जोंखौ दैदेनो बहायबो कालचारेल सेक्रेटारि आं जानो मोनदों ओमफ्राय बेफोरबायदिनो खस्थ'नि गेजेरजों माने जोंनि टाइमावथ' जेबो गैयामोन खननो लुबैयोब्लाबो हारमनि गंसे गैयामोन हारमनि मोनोब्लाबो दामनो गोरों गैया जोबथारनायाव बे भकेल सोलोंबाय हिसाबै हारमनिखौ मोनबाय न'आवनो दाना टाब्लिस गैया दामफानानै खननो ओरैबायदि इन्टारेस्टआ दङ खिन्थु मानसि गैया जोंखौ दैदेनग्रा बबेबा फांसनाव बिदिनो लेंहरो खननो खिन्थु जोंनो दामग्रा देग्रा गैया बै टाइमाव ओरैबायदि खस्थ' मालाबा मोनोबाबो जोङो माने बै समावथ' गारि घरा जेबो गैया गैखायानोसै कमिउनिकेसन थांलाय फैलायनि खुनु सा सुबिदा गैया थाबायै थांगोन रोजाबगोन जोबबाथाय हरजों हर थाबायै फैफिनगोन बेफोरबायदि आरो ओमफ्राय आं 1979आव मेट्रिक पास जादों नालाय ओमफ्राय बङाइगाव कलेजावबो माबा बिदिनो नाटक साटक एसे देखायनाय जादों बयफ्रावबो एसे मोनदों आं प्राइज नाटकआवबो एसे मोजांखौनो होननानै बाख्नाय जानाय जायोमोन आरोखि बहायबो एसे
दंमोन आंनाव ओमफ्राय मोसानायावबो ओमफ्राय मेथाइ खननायावबोथ' दंखायोमोन उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि आरो ओमफ्राय नैबे जेतियानाखि 1982 अब्ला माने बै गुवाहाटी फेकाल्टी हाई स्कुल ओमफ्राय भिरांगाव एमइ स्कुल बेवहाय माने मोनसे सामार केम्प बानायदों आरो ओमफ्राय बे फेकाल्टी हाई स्कुलनि माबाया स्कुलनि बिगुमाया नैबे धालिगावआव इस्टार्न स्टिल इन्डास्ट्रि दंमोन आरो बिसोर बहाय कम्पानि दं हिसाबैनो बहाय आलासि बायदि जालायनानै सामार केम्प बानायबाय आरो जोंखौ बिदिनो मनरन्जन ब्रह्म खोनादोंमोन ना आंजोंनो रेकर्डिं खालामदोंमोन बिथाङाथ' दा रुंसारि जालांबाय बिथांजों आंजोंनो बेवहाय सेलेक्ट खालामनानै बिसोरो गुवाहाटीयाव लेंलांबाय ओमफ्राय बिसोरो सानबाय मा मोनसे माने जों माने एसटि जनजातिफोरनिनो माबा मोनसे बानायनोसै होननानै बिथांमोना माने कार्बि मिसिं राभा बिदि जोंखौ ज' मोनसे डिस बानायदों आरोखि 1983 ओमफ्राय 1983 अक्ट'बराव जों रेकर्डिं खालामहैदों फार्स्ट ओमफ्राय बिनिफ्राय 84आव बेखौ रिलिज खालामबाय आरो अब्लानो डाइरेक्ट माने गुवाहाटीनिफ्राय बिदिनो लन्दनाव साख्रि मावहैनायफोर दंमोन नालाय बिथांमोनानो माखासे प्राइज होलायनानै बे बुस्थुखौ जोंनि डिसखौ लानानै थांनानै हर गेजेर गेजेराव हरबाय थाग्रा जादोंमोन आरो बेबायदि मेडामा होनबा दिनैसिम रेकर्डिं खालामनाय मेथाइफ्रा दोंबेसे जाखो एसे गोसोआव दं नामा माबायावथ' रेडिअ'आवथ' एसे गोबाङानो दंमोन ओमफ्राय दाथ' रेडिअ'निया माने एथ' मोजांखौ जाखांनो हाया खारन जोंहा बहाय थांनानै मोजां सुबिदा मोना जोङो थांबाय डाइरेक्ट ओरैनो जों स्टुडिअ'आव हाबबाय बेबादिनो रेकर्डिं खालामनांगौ जायो जोंनि गोसो बायदि एसे मोजां जानाय गाज्रि जानाय बहाय सेलेक्ट खालामनानै होग्राबो गैया बेफोरबायदि आङो माने माबाखौ अडिसनखौ रेडिअ सेन्टारनिखौ 1985आव होदों आरो आं ओमफ्राय 86निफ्राय आं रोजाबजेनदों आरो बहायबो जेनेबा बनलक्ष्मि कसारि मेडामाथ' नैबे बारै बर'नि अखम माबा खालामनायावबो बिसोरजों फेकाल्टी हाई स्कुलाव मावखायोमोन नालाय आरो मेडामा माने बाथरिबो फरायखायोमोन बर'नि ओमफ्राय बे हिसाबै अडिसन लाहैदों आं माबा 1985आव माने आंखौ अडिसन लादोंमोन बे टाइमाव प्रदीप कुमार ब्रह्म बियो माने गुवाहाटी मिउजिक कलेजनिनो प्रिन्सिपाल खामोन आरो बिथाङा ओमफ्राय बिदिनो आंथ' एसे आंना दा जोंनि बर'नि गेजेराव नैबे आंनि जाय मेथाइ लिरगिरि नक्सि कुमार ब्रह्म बिथांखौनो माने भकेल भारतीय शास्त्रीय संगीत बर'नि सासे खननो गोरों होननानै फ्राय एसे बाख्नायो ओमफ्राय बिथांनि सुर खालामनायखौनो आं रोजाबजेनदोंमोन नालाय बिथाङा जोबोद मोजां मोनदोंमोन आरोखि बेबायदि ओमफ्राय आं लगे लगे सेलेक्ट जादों ओमफ्रायनो माने ओरैबायदि माने कल खालामबाय थायो सारा माने सुरखौनो होस्लाबनो हायामोन मोजां प्रिपेरेसनखौनो जालांस्लाबनो हायि बायदिमोन आरो बै टाइमाव ओमफ्राय अब्लाबो जों माने बै होजोंनि दामग्रा देग्राजों मोजाङै माबा जाया नालाय गानफोरखौ थिग रोखोमै खननो हाफेरनाय बायदि मोनामोन आरो दा नैबेखौ मेडामा एसे खिथानो हागोन नामा जे मेडामा फक्स खनो ना मडार्नखौ खनो आं मडार्नसो फक नङा होनबा मडार्न जुदि खननायाव मेडामनि दा एसे सोलिनाय बै मेथाइनि मुंखौ एसे बुंनो हागोन नामा मा मेथाइया बांसिन दा सोलिनाय सानसेदि सम सफैगोन थारमाने बेयो नक्सि कुमार ब्रह्मनिनो लिरनाय बे आरो दा नों मेडामा नों गावनो लिरनानै खननाय बेफोरबायदि मेथाइफोर दङ ना बे मा रेकर्डिं जाखाबाय रेकर्डिंआ रेकर्डिंआ जाबायबो ओमफ्राय खिन्थु आं डिक्लेयार खालामथ'वाखै एसे फोसाबखामनो आं सानदों आरोखि आंबो लिरा नङा जेनेबा मोनसे दङ दा बहनखानाय आयु माइ एसे समायना रंजालि बैसागु बे दं आरो दा बे आं माबा खालामनाय निजे लिरदों निजे सुर खालामदों
ओमफ्राय बे इउटुबाव दं आरो बेखौ इउटुबाव मोनगोन बेखौ मा मेडामनि चेनेलाव मोनगोन नामा औ दङ बेखौ आरो बेबायदि दा बेखौ आङो एसे नायगिरिफोरनो खिथानो नागिरदों मानोना मेडामहा गावहानो मोनसे इउटुब चेनेल दंखायो मिना दैमारि जुदि दा 2900 साबसक्राइबार दङ जुदि नोंथांमोनाबो जुदि मेडामनि देंखोखौ जुदि खोनासंनो जुदि मोजां मोनोबा इन्टारेस्टेड बा मेडामनि माबाखौहाय इउटुबाव लिरनानै बा आं स्क्रिनाव होदों बेयाव नायनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै मेडामनि देंखोखौ खोनासंबाय थाबानो जाबाय आरोना मानोना मेडामा दा गोबां रेकर्डिं खालामबाय होनना बुंदों खिन्थु दिनैसिम पाब्लिश खालामथ'वाखै आरो खिन्थु खालामलांगोन उननि समाव बेखौ फोरमायदों आरो मेडामा मानोना आं दा मिन्थिनो मोन्दों मानोना मेडामा हारिमुआव बिराद इन्टारेस्ट आरो खननाय मोसानाय बाहाय बिराद इन्टारेस्ट आरो जेखौ गाव रोंदों गावनि माखासे रोंनायखौ लानानै दिनै बे माखासे जायफोरनाखि इयुन जेनेरेसन फैगासिनो दङ बिसोरखौ दा मेडामा स्कुल खुलिनानै बिसोरखौ दा फोरोंफिनगासिनो दङ नङा होमबा मेडाम नंगौ बे मेडाम जाहैबाय देरगाथाव खामानि मावनाय मानोना दा मेडामा नैबे मोगथां जिउआवहाय सरकारि साख्रि मावो आरो आं बर्तमान गाहाय फोरोंगिरियानो जानानै दं बा नैबे समाव आं नैबेखौ एसे मिन्थिनो लुगैदों मेडामनिफ्राय मेडामाथ' दा मेथाइ खननायनि मुङै माने मेडामखौ मिन्थियो नङा होमबा जोंनि बर' समाजावहाय मेडामखौ मिन्थियो दा बे समाव जायफोरनाखि दा गोदान माने लाइमोनफ्रा मेथाइ खननायाव फैगोन आरो ना मेथाइ खननो गोसो गोबां लाइमोनफोर दं बिसोरखौ मेडामा माबा मोनसे साजेसन होगोन नामा माबायदि जेनेबा जों साखाफारा जानानै फैयोबा मेथाइ खननायाव प्रब्लेम नुजाया माबा मोनसे लानांगौ दंबाय नामा आं बेखौ साजेसना बेनो माने सरासनस्रायै माने किसुमान गथ'फोरखौ दान्दिसेनि थाखायल' सोलोंनाय बायदि आं मोनो आरोखि आं प्रेक्टिकेल निजे स्कुल सामलायनानै आरोखि बे माने मेथाइनि सोलोंसालि माबानानै माने दसेनो रोंगोन बायदि साननानै बिसोर फैयो खिन्थु सम नांगौ बेहाय जुदि साखाफारा जानो नांगौब्ला मोनसे साधना आरो बियो माने जों जेरै स्कुल फरायोब्ला फुं मोना फरायनांगौ जायो बे मेथाइ जिनिसखौबो माने एकदम सरसाया थाथारनांगोन नङाब्ला थाखानायाबो गोमालांगोन आरो बियो मोनसे दैलि सरसा नांगोन बेबायदि नङाबा गोमालांगोन दा बेवहायनो आं गासैबो जाय जायहा मेथाइ खननो माने आग्रह बिथांमोनखौ बा बे उन्दै गथ'साफोरखौ आं बेखौनो माबा बोसोन होगोन माने बिसोरो गोसो होनांगोन साज्रांज्रां गोसो लानानै जुदि मोनसे प्रग्रामाव माबा खालामनो लुबैयो पारफरमेन्स खालामनो लुबैबा बे जाफुंनाय नङा आरोखि बेखायनो आंबो बयबो गथ'फोरखौ आं बुंखायो नोंसोरो जुदि मोजां खनगिरि जानोब्ला गोसो हो ओमफ्राय मेइनानो जादों रेवाज रेवाज होनाबा नोंनि जोनोमनिफ्राय मोनबोफानाय गाराङा बे थेर बेथेर जालांगोन आरो बेबायदि ओमफ्राय बेनो आरो साधना मोनसे गावहानो आं एसे मोजां खनगिरि जानो होननानै साधनाया थाथारनांगोन माने मेथाइ बुस्थुआ सजा नङा नों बेखौ मोजां सोलोंनो जुदि गोसो जायोबा सागोराव सानस्रिनानै ना दांग्रोमनाय बायदि दांग्रोमनानै थन्न थन्न जुदि सोलोंनो हायोब्ला बे क्लियार जागोन आन्दा सन्दानो सा मालाय गारां बोनायजों बोफालाबायना खननायखौ बेखौ सासे मेथाइ रोंगिरि होननानै साननो हानाय नङा आरो ओमफ्राय नैबे भकेल सोलोंनायनि बेलायावबो आं बेखौनो गथ'फ्रा माने मानसिफ्रा सानो आरोखि माने क्लासिकेल गान सोलोंबानो बिराद मुंदांखा जानांगौ सानो खिन्थु बे नङा क्लासिकेलखौ जुदि सोरबा सोलोङोब्ला बियो बिनि रसखौ मोनगोन मेथाइआ मा बुस्थु बुजिगोन सासे माने स्टेजाव बा बैसागु फांसनफ्राव खनग्रा नङाब्लाबो बियो सासे मोजां जाज जानो हागोन आरोखि बे मानसिया माबायदि खनदों बिनि मेथाइनि माबाया माबायदि बेफोरबायदिखौ बियो जानो हागोन आरोखि बेफोरबायदि बेखायनो बेखौ मिउजिक स्कुल बा माबा मोनसे बेफोरबायदिखौ संखेबै साननानै लानो नाङा ओमफ्राय दा आं ओरैबायदि मोन्दांथि मोनो गथ'फ्रा माने गार्जेनफ्रा किसुमान बिराद फिसाखौ रोंजानो लुबैयो गार्जेना दों लाबोना दोनफैयो खिन्थु गथ'आ गोसो गैया ओमफ्राय आरो किसुमान ओरैबायदि मोनगोन गथ'आ बिराद इन्टारेस्टेड खिन्थु बिमा बिफाया बे गरसे गरनै रांखौनो होनो गोसो गैया बुहुत बिदिखौ आं अबिगथा मोनबोबाय आरो ओमफ्राय दुखु मोननो ओंखारो आरोखि ओमफ्राय बेबायदियाव गथ'फ्राबो बारा इन्टारेस्ट लानो हाया आरो बोसोरसेजों रोङा बोसोरनैजोंबो रोङा माने कर्स दंखायो निजा बे कर्स बायदियै सोलोंलांथारनांगोन आरोखि
सारेगामाखौनो बोसोरसे सारेगामा पादानि साखौनो बोसोरसे बोनांगोन बिनि उनावसो नों दोंसे दोंनै तालजों मेथाइ मोनलांगोन बेफोरबायदि माने मोजाङै सोलोंनो नांगौबा ओरैनो बिसारतसिमावनो 5 बोसोरखा आरो ओरैहाय थाहैबावो प्रबिन माबा माबि बेफोरबायदि थाहैबावो आरो बहुद दङ दा आङो फोजोबनायनि सिगां आं बे बाथ्राखौ मिथिना लादों मेदामनिफ्राय आं मेदामखौ नैबेखौ सोंनो बावदों जे मेदामा दा जोनोम जायगानिफ्राय दा बबे जायगायावहाय हाबा जाफैदों आं हाबाया माने बिजनि देवानपारायाव जादोंमोन ओमफ्राय अब्लाबो जोंनाबो मिस्टारा बङाइगावनो साख्रि मावखानाय हिसाबै ओमफ्राय आं सिगाङाव हाथिपटायावनो माने बिदानि न'आवनो थानानै दंमोन ओमफ्राय उनाव माने बेहाय हा लानानै जों दा बहायनो जुगामि दं आरो बङाइगाव औ नैबे साफा मा जायगा बङाइगाव सोमदोन नोगोर होमबा नायगिरि नोंथांमोनहा जोंनि नैबे चेनेलनि गेजेराव मिथिनो मोनबाय जे मेदामनि माने गोसो सिंनि माखासे सानथिफोर जेनोखि स्पिरिट्स बेखौ जों मिथिनो मोनबाय जे मेदामा जोंनि बर'नि जि कालचार माखासे ट्रेडिसनेल लोगोसे ड्रेस आरो बेफोरनि सोमोन्दै बेसेबां माने मोजां मोननाय दं अननाय दं बेखौ मिथिबाय आरो बाथ्राया सैथोआनो जों मानोना मानसियाथ' खेबसेल' जोनोम जायो होनदों नङा मेदाम बे माने जोनोम जानायाव जोंबो जेनेबा मेदाममोन बायदि जोङो बावसोमनानै जोङो थैनायनि सिगां आरोना जोंनि हारिनि माबा मोनसे जों कन्ट्रिबिउसनफोर होनो हायो नामा माबा मोनसे मावनानै दिन्थिनो हायो नामा जों बेखौ बयबो नोजोर होनांगोन जेन' आरो लोगोसे जों जेखि आयदायावनो मावनो लाया मानो हमना सोरबा सिंगारावनो जाया मानो बा सोरबा डेन्सार जानो नागिरा मानो माने जों सिगाङावनो जों बेफोर जानो थांनायनि सिगां जों मा आयदाखौ जों सोलोंनांगोन जों बेखौ एकदमबारे मा होनना बुङो कचिं मा होनना बुङो मेदाम बिदिखौ थख' एकदमबारे जोङो रोखायै मा आबुं गियान लाग्रोनांगोन नङा लाथारनांगोन अब्लासो गिदिर जा फिसा जा मानसिया फिसा बुस्थुजोंबो गिदिर जानो हायो एकदमबारे बेबायदि आरो माने होमबासो माने लाइफआव साक्सेस जागोन आरोखि दा निस्सय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय हयथ' नोंथांमोना दिनैसिम फिक्साव नुफेराखैमोन जेन' मिना दैमारि मेदामा माबायदि नङा होमबा आरो बिनि एड्रेस मिथियामोन लोगोसेनो बिनि मेथाइया नोंथांमोना मेथाइखौ खोनायो बाट मानसिखौ नुवामोन दिनै नुबाय जोङो बेनि माखासे थुलुंगाथाव जों बाथ्राखौबो मिथिनो मोनबाय जे उन्दै समनिफ्राय मेदामाव माबायदि हाबिलासफोर दंमोन बेनि थार बाथ्राखौ जों मिथिनो मोनबाय दा बेनिखायनो आङो बे समाव आङो फोजोबनो सानबाय मेदाम आं मिजिंथिदों नोंथांमोना मेदामनिफ्राय जेनोखि बाथ्राफोरखौहाय नोंसोरनि गोरबोआव सोना लागोन आरो नोंथांनि जेनोखि सयथिफोर बायदि खामानिखौ जेनेबा सेलेक्सन खालामनानै मावगोन आरो गावनि लाइफखौ दानो लागोन आं बेखौ मिजिंथिबाय दा नैबे समाव मेदामा जोंनो नैबे बिटिआर इनफो स्टुडिअ जेनोखि इउटुब चेनेलनो बेखिनि समखौ होबाय आरो गावनि बेसेन गोसा माखासे मावनांगौ खामानि दंमोन बेखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनो बेखिनि समखौ होनायनि थाखाय आङो बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेल जानानै रोजा रोजा मेदामनो बे समाव साबायखर बावबाय दे मेदाम खुलुमबाय।